हाबा जाबाय 6 मासल' जादों हिनजावाबो उसुं गोदाखै सोरजोंबा रायलायो हौवायाबो दुब्लि बारियाव सोरजोंबा रायलायो बोसोरसे सास्लाबियावनो सानैबो जालदाब जुलदाब गारबाय जुगाबो ओरैबायदि फिसाय गारनाय हिनजावखौनो सेंग्राया गोसोथोब्रबलायबाय बेखायनो आं सानो दासो जोनोम जानांगौमोन साला बेसे समावसो जोनोम जानांगौमोन जोंबो दासो सेंग्रा जानांगौमोन गारलाय लालाय 15 जनसो लागौमोन आं जालायलाङो बै सालबारियावबो दं फुजा रुपुयावबो दं फुजा सिमलायावबो दं फुजा सावदोर फुजायावबो दं फुजा हरसे थाल्ला गिदिंनानै आरो अखानायै हरनि 3टायाव न'आव मोनहैलायबाय जेबो बुङा बिमा बिफाया हालालाय आं फिसालाखौ सामोल खालामदो नोंनो खालामदो क्लास 8, 9, 10आव फरायनाय गथ'खौ जुदि बिफा सासेया सारेन्डार खालामोबा बे बिफा जानायनि जयगथायानो गैया बुनांगौ मोसाग्राफोरनिनो सिगांथाराव मोसानाय सासे खानायाव गलाप बिबार लालायनाय एसे मेजेरदोंमोन आरो आङो खिन्थु नायबाय बा खाफालाव साइनबर्ड गोनांसो बिहामजोसो नालाय आंनाबो फाग्ला फाग्ला बिहामजोखौनो बावनानै बेखौ मोननायबा हामगौमोनलै ओरै सानदोंमोन आरो दा जियानो जा मेथाइआथ' बिराद ओंथि गोनां आइजो जों आइजो बर' आइजो हारिनि गोदान जोहोलावजो हारिनि मान आइजोनि मान फोसावलांगोन जों जेरावबो हायेन हाजो तारमाने जोंनि बर' आइजोनि माना थानाय माने जोंनि हारिनि माना थानाय जों जे बर' हारिया दे आब्रुथि गोनां मान सन्मान गोनां मोनसे हारि बिनि सिनायथिखौ होनो हायो बांसिनै हौवाफोरनिख्रुइ आइजोफ्रा दा खिन्थु बिबुंथिगिरि बिथांमोननिफ्राय जि खोनाबाय दहाय सोरबा सोरबा बोजोंबा खारफालांनाय सोरबा सोरबा बहाबा गोमाहैनाय ओरैसो खोनादों आरोखि दा ओंखायनो बेवहाय जोंहा सुद्रायनांगौ दङ दा सुद्रायनांगौनि थाखाय जोंफ्रा गोबां खोथा बुङो ओंखायनो रायजाबायबो थायो हिनजावफोरजों आं होनो नालाय बै जोंनिया हिनजावफ्रा माबा 6 मास गथ' गोनां गोरलै गोनां फिसाय गोनांफ्रानो सोरबा हौवाजों खारफालांनाय सोरबा सिख्ला हिनजावफ्रानो हाबा जाखानाय बोराय हौवा जोंबायदि थाखा गोनांखौ गोसोथोनाय बेफोर खोथाखौ बुंबाय थायो नालाय ओंखायनो हिनजावफ्रा आंखौ बुङो बै फैलानि हिनजावाबा बेसे मोजां गावसोरबो नङाबा गोसोथोलायना हाबा जानायसो नो ओरै होनना बुङो आरोखि ओंखायनो बुंनांगोना बुंनाङा ओरैबो मोनलायलाङो आरो बेबायदिनो ड्राग्स जानाय माबा जानायनि खोथा बुंबाय बेफोरखौबो आंबो बुंबाय थायो दा बेफोरखौ बुंबाय थानायनि थाखायनो ओंखायनो बैबायदि सेंग्राफ्रा आंखौ लामायाव जमो दानिया ओमफ्राय लामायाव जमबाबो मोनिनि होननानै आंनावबो ओरैजाय गोलावबो ओरै खान्दाबो थाखायो नालाय एसे गिलायलाङो नामा आंखौबो ओंखायनो ससियेल मिडियायावबो जमो आंखौ दाना सेंग्राफ्रा आरो सोरबा सोरबा होनो बै फैलायाथ' मालायनि फिसाखौ रायबाय थायो र' गावनि फिसायाबा बेसे मोजां ओरैजाय होनो आरोखि दा थेवबाबो बुङाबाबो जाया बुंनांगोन दा बुंनांगौ माने गासिबोथ' मोजां बुंजोबलांबाय दा मोजांखिनिया बुंनांगौआनो जोब्बायबा आंनियाव माया बाहागो थाहैखो गाज्रिखिनिया दा गाज्रिखौ बुंनांसिगोन आङो नोंथांमोना गाज्रि मोनबाबो जियानो जा दाखालि दिल्लीनि महा उत्सबाव आंबो थांफादोंमोन बे उमेश दैमारिमोनजों फंबाय खोरोमदाव औवारिमोनजों आं जेला दिल्लीयाव मोनहैबाय दिल्लीयाव मोनहैनानै प्रग्राम जानाय जायगायाव थांबाय अब्ला सासे गथ' आरो सासे गथ'नि बिफाया आंखौ नुनानै होसोबोदों खुलुमबाय सार होनना बुंदों खुलुमबाय
सारा सिनायदोंना आंखौ होनबाय गथ'आ। आंथ' सिनायनो हायाखै। आं बिजनिनिनो सार आरो बियो आंनि आफा नंगौ नामा? सारा सानसेखालि बिजनियाव जोंनि स्कुलाव थांदोंमोन। जोंनि स्कुलाव थांनानै सारा गोबां खोथा बुंदोंमोन। आंनि आफायाबो दंमोन इदिनखालि, आंबो दंमोन। दाना नोंथांनि बुंनाय खोथायाव थुलुंगा मोननानै मटिभेट जानानै दिनै आङो दिल्लीयाव इन्जिनियार फरायनो थाफैबाय। आफायाबो आंखौ इन्जिनियार फरायनो हरबाय होननानै बुंदों। खोनानानै खोब मोजां मोनदों गोसोखौ। बिफाया बुंबाय, नोंगौलै फंबाय, नों बुंनाय खोथाजों आंबो जोबोद थुलुंगाखांनानै दिनै फिसायाबो बेजोंनो थुलुंगा मोननानै दिनै फिसाया दिनै सासे इन्जिनियार जानो थांबाय दं। आंनाव थाखा फैसा गैया, खिन्थु आङो जानायखौनो खमायदों फिसाखौ फोरोंनांगौनि थाखाय। सप्तासेयाव बोथिब्रै ना बेदर जायोमोन, दिनै बोथिब्रैनि जायगायाव बोथिसेल' ना बेदर जायो। हाखौ मालायनो मावनो आदि होयोमोन, खिन्थु फिसाखौ फोरोंनांगौनि थाखाय दिनै आंनो खस्थ' खालामनानै बे हा हुखौ मावबाय दङ। बाथ्राखौ खोनानानै जोबोद गोजोननाय मोनदों। दा आरोबाव गोजोनबावगोन, जोंनि आलासिफ्रा जिखिनि खोथा बुंलांबाय बेफोरनिफ्राय नोंथांमोना माबा मोनसे थुलुंगा मोननानै गावखौनो जुदि सोलायनाय लाबोनो हायोबा। मानोना जोंनि समाजखौ जौगाहोनांगौनि थाखाय, जोंनि जाथिखौ जौगाहोनांगौनि थाखाय, नोंथांमोननि गामिखौ जौगाहोनांगौनि थाखाय, नोंथांमोननि न'खरखौ जौगाहोनांगौनि थाखाय दिनैनि समाव जोंहा बयहाबो सोलायनांगौनि गोनांथि दं। जों गावबा गावखौनो सोलायनांगौनि गोनांथि दं। माबायदि सोलायनाय? जोंनि साननाय हनायाव सोलायनाय, जोंनि मावनाय दांनायाव सोलायनाय, जोंनि बाथ्रा खोथा बुंनायाव सोलायनाय। बे मोनफ्रोमबो बिथिङाव जुदि जों दिनैनिफ्राय जुदि गावखौ सोलायनो हायोब्ला जोंखौ रावबो होबथानो हाया। गेदेमा हारि जानायनिफ्राय, गोग्गो समाज दानायनिफ्राय, मोनसे गोग्गोम न'खर दानायनिफ्राय। दा आं बेखायनो बुंगोन, बेवहाय थानाय साफ्रोमबो सुबुङा जुदि सोलायनायनि सिन्था खालामोब्ला दिनैनिफ्राय माबायदि सोलायनाय? जाय सोलायनायनि गेजेरजों आंनि न'खराव सोलायनाय फैगोन, जाय सोलायनायनि गेजेरजों आंनि गथ'खौ आं सासे गेदेमा मानसि खालामनो हागोन, जाय सोलायनायनि गेजेरजों जोंनि गामियाव, समाजाव, जाथियाव सोलायनाय फैगोन, बे खोथाखौ जों दिनैनो सिन्था खालामनो हायो। मानोना दिनैबो जोंनि साननाय हनाया बै आबै आबौनि 50, 60, 70 बोसोर सिगां आबै आबौआ जि खोथा सिन्था खालामोन बे सानस्रिया दाबो जोंनाव दङ। जोंनि आबै आबौआ मा सिन्था खालामदोंमोन? दिनै सोरहानाव माइ गायनाय सावरि जाहैनांगौ, दिनै सोरहानाव माइ हानायनि सावरि जाहैनांगौ, दिनै सोरहानाव उखुम होलाबनायनि सावरि जानानै जौ लोंहैनांगौ, बबे दैमायाव ना गुरहैनांगौ, बबे हाग्रायाव मै गावहैनांगौ। जोंनि आबै आबौनि सिन्थाया खालि बेल'मोन, बिनि अनगायै जेबो सिन्था खालामनो हायाखैमोन। गथ' गथायखौ लेखा गोरों खालामनांगौ, डक्टर खालामनांगौ, इन्जिनियार खालामनांगौ, बे खोथाखौ खुनु दिन बर' जाथिया दिनैनिफ्राय 50, 60 बोसोर सिगां सिन्था खालामनो हायाखैमोन। आरो ओंखायनो दिनैनि दिनाव जोंनि बर'फोरनियाव डक्टर इन्जिनियारनि हिसाबखौ जों आसि बिजौआवनो सानना फोजोबनो हायो। दिनै IAS, IPS नि खोथाखौथ' गोजानाव दोनहर। दा ओंखायनो जोंनि गथ'फ्रा गाबोन जुदि डक्टर, इन्जिनियार, SS, IAS, IPS अफिसार जानांगौब्ला बै गोजाम सानस्रि, आबै आबौनि सानस्रिखौ जोङो जालदाब गारनानै गोदान सिन्था खालामनांसिगोन। बेखौनो आं बुंदों, दिनैनिफ्राय जों सोलायनो नांसिगौ। मानोना जों जुदि सोलायनो रोङाबा जोंनि गामियाव, जोंनि न'खराव खुनु दिन सोलायनाय फैनाय नङा। दिनैनिफ्राय जोङो बे गामियाव दा जि अबस्थायाव रायजो जाबाय दङ, बे अबस्थाया दिनैनि नङा। बे अबस्थाया दिनैनिफ्राय 60, 70 बोसोर सिगांनि अबस्था। दा बेवहाय सोलायनाय फैनांगौबा, बेवहाय माबा मोनसे परिबर्तन फैनांगौबा जों गावबा गावखौ सोलायनांगोन। आरो बे सोलायनायखौ जों दिनैनिफ्राय सिन्था खालामनो हायो। माबायदि सोलायनाय फैनांगौ होनबा जोङो सोरखौ दांखिनानै दा जोंनि न'खराव सोलायनायखौ लाबोगोन? जों गावबा गावनि गथ'खौ थांखिनानै, खारन बिसोरनो जोंनि न'खरनि, जोंनि गामिनि, जोंनि समाजनि भबिष्यत। नोंथांमोननि साफ्रोमबो फिसाफ्रा, नोंथांमोननि साफ्रोमबो गथ'आनो नोंथांमोननि न'खरनि भबिष्यत, फिउचारा बिसोरनो।
दा गतिके बे गथ'फोरखौ जोङो साफा साफा लेखा गोरों मानसि खालामनो हायोब्लासो नोंथांनि न'खराव सोलायनाय फैगोन आरो जुदि खालामनो हायाब्ला फैगौ 100 बोसोरसिमबो नोंथांनि न'खराव जेबो सोलायनाय फैनाय नङा दा गतिके जोंनि साननाया माबायदि जानांगोन जोङो मैया सिन्था खालामदोंमोन आंनि फिसाया खुनुरुखुम देरनानै खामला हाजिरा मावनानै जानो हाबानो जाबाय आंनि गथ'आ देरनानै बेंगालराव कम्पानियाव खामानि मावहैनो हाबानो जाबाय जोंनि सिन्थाया बेमोन आरो जोंनि सिन्थाया मा बावमोन जों आबाद मावनानै जाग्रा जाम्बा जाम्बिनि गथ'आलाय बहा डक्टर जानो बहा इन्जिनियार जानो जों थेला बोनानै जाग्रानि फिसालाय बहा मास्टार प्रफेसार जानो जानाय नङा बे सिन्थाखौ जोङो जालदाब गारनांगोन आरो दिनैनिफ्राय जों गोदान सिन्था खालामनांगोन जे आंनि गथ'खौ आं मास्टार खालामनोसै आंनि गथ'खौ आं प्रफेसार खालामनोसै आंनि गथ'खौ आं डक्टर खालामसै इन्जिनियार खालामसै बे खोथाखौ जों दिनैनिफ्राय सिन्था खालामनो हायो मानोना बेवहाय थानाय साफ्रोमबो बिमानि फिसाया बेवहाय थानाय साफ्रोमबो बिफानि फिसाया जि जानो गोसो बेखौनो जानो हायो जि खालामनो गोसो बेखौनो खालामनो हायो आरो बिसोरखौ जों जि खालामनो बेखौनो जोङो खालामनो हायो दा खालामनो हायोब्ला दा ओंखायनो जोंनि साननायखौ जों सोलायनांगोन आरो जोंनि बै नेगेटिभ सानस्रिखौ जालदाब दोननानै सेल्फ कनफिडेन्स आत्मबिश्वास गावनि सायाव फोथायनाय माबायदि फोथायनाय आंनि गथ'खौ आङो मास्टार खालामनो हायो आंनि गथ'खौ आङो डक्टर खालामनो हायो आंनि गथ'आ मेट्रिकआव 98% लाखिनो हायो बे आत्मबिश्वास बे सेल्फ कनफिडेन्सखौ लानानै जोङो दिनैनिफ्रायनो गावनि गथ'खौ जोथोन लानांगौ अब्ला रावबो होबथानो हानाय नङा नाथाय बिनि सोलाय जोंनि सानस्रिया नैबे एखे अबस्थायावनो थायोब्ला नोंथांमोननि गथ'आ मास्टार प्रफेसारखौ दोननानै मा जागोन दिनैनि दिनाव मा जायो जौ फाग्ला जायो गान्जा फाग्ला जायो देनद्राय जाग्रा जायो बाइकनि फाग्ला जायो हिनजावनि फाग्ला जायो बेनो जागोन दा ओंखायनो जोंनि गथ'फोरखौ जुदि जों मोजां जोथोन लायोब्ला जोंनि गथ'फोरखौ जुदि जोङो दिनैनिफ्रायनो मोजां सिन्था खालामनानै नोंनि नेगेटिभ सानस्रिखौ जालदाब दोननानै आंनि गथ'खौ आङो लेखा गोरों खालामनोसै मास्टार खालामसै प्रफेसार खालामसै होननानै दिनैनिफ्राय जुदि जोथोन लानो आवगायोब्ला रावबो होबथानो हाया